ARONAI एन्टारटेनमेन्ट क'पारेटिभ ससाइटि जोङो दिनै फैयै फैनानै 5 इयार्सआव आगान होबाय 5 इयार्स सेलेब्रेसन जानो थांगासिनो दं फैबाय थानाय 6 जुलाइआवहाय जोंहा ग्रेन्ड फाइनालि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दा जों खुंनानै नैबे बोसोराव 5 इयार्स जानायावहाय जों स्पेसियेलि आङो बिटिआर गभर्नमेन्टखौ थेंक्स होगोन बिथांमोनहा नैबे बोसोरनिफ्राय जोंनि जे इभेन्ट मोनसे गथ'फोरनि जे टेलेन्ट श'केस इभेन्ट बेखौहाय मोनसे गभर्नमेन्ट रेकगनाइज इभेन्ट खालामनानै होबाय दा बे बुंनायनि सिगां आङो जोंनि मानाव गेदेर श्री रेसपेक्टेड प्रमद बर' सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरगोन आरो सेकेन्डआव कालचारेल एम श्रीजित दावबायसा बर' सारखौ आरो थामथियाव आङो इसिएस सेक्रेटारि अफ बिटिसि मिसेस फामि ब्रह्मखौ आं थेंक्स बावहरगोन मानो बिथांमोननि नाजानाय आरो आंनि नाजानायजों दिनैसिम जोंनि नैबे टेलेन्ट श'केस बिटिसिनि मोनसेल' नायल' जाल' दासिम थांनानै दङ बिथांमोनहा दिनै आंनि बे नाजानायखौ नुनानै बे इभेन्टखौ मोनसे प्रभिन्सियेलाइज खालामनानै होनायनि थाखाय मोनसे केलेन्डार इभेन्ट खालामनानै होनायनि थाखाय आं साबायखर बावहरगोन दा जोंनि मिस्टार मिस टिन्स किड्स एन्ड मिसेस बड'लेण्डआ नैबे बोसोराव 5 बोसोराव आगान होबाय जोङो दा बै 5 बोसोर आगान होनायजों जों गोबां माखासे गोदान एजेन्डाफोरखौ लागासिनो दं आरो जेरै फेशन इन्डास्ट्रि होनोबा अनलि जोङो गाननानै जोमनानै देखायनाय माबा मोनसे राव बुंनाय बेल' नङा जों फेशन इन्डास्ट्रिजों लोगोसे माखासे इडुकेसन पारपस जायफोर जोंनावहाय माखासे प्राइभेट इन्स्टिटिउसनफोर दङ एयार हस्टेस माखासे जेरै NID नेशनेल स्कुल अफ डिजाइनार्स बेफोरबादि जों कलाबरेसन खालाम जोंनि गथ'फोरखौ डिजाइनाराव सासे डिजाइनार जानानैबो गावनि लाइफ केरियारखौ जानो हायो सासे एयार हस्टेस जानानैबो गावनि लाइफ केरियारखौहाय इमप्रुभ खालामनो हायो बै एजेन्डाखौ जोङो नैबे बोसोरनिफ्राय लाबाय थादों थांनाय बोसोरफ्राव जों हायाखैमोन मानो होनोबा फाइनान्सियेल प्रब्लेमनि थाखाय दा नैबे बोसोरावहाय जोङो जोंनि दानि जायफोर यां जेनेरेसन गथ'फोर बिथांमोननि थाखाय जेबो प्रि एक्टिभिटिस गैया माने फरायनायनि अनगायै माबादि प्रि एक्टिभिटिस खालामदेरनांगौ मोनसे टेलेन्ट श'केसदि खालामदेरनांगौ न' डाउट स्पर्ट्सआ दङ जोंनाव इडुकेसनजों प्लास ओमफ्राय नैबे जोंनि बे फेशन इन्डास्ट्रि बेजों जोङो देग्लाय मोनसे एवार्डनेस होनो सानदों बेखौ 6 जुलाइआव होगोन जोङो मानो होनोबा जोंनि गथ'फोरा फ्रि समावहाय जेबो एक्टिभिटिस गैयैलाय एलक'हल कनजाम खालामो जौ लोङो सिगारेट सोबो नङा होमबा दा बे श'नि गेजेरजों जोङो एबार नो एलक'हल एन्ड नो ड्राग्स मोनसे एवारनेस प्रग्रामखौ बेजों लाफादों आरो लोगोसे जोंनि जाय मिस्टार एन्ड मिस बड'लेण्ड जायो बिसोरखौ जोङो फैबाय थानाय मिस नर्थ इस्ट आरो मिस्टार नर्थ इस्टआव जों साथामखौ डाइरेक्ट एन्ट्रि हरगोन उइदाउट अडिसन आरो मोनसे आपडेट फैगासिनो दं समबार मंगलबारनि गेजेराव जोङो मिस इउनिभार्स इन्डिया टीमखौहाय आं रायज्लायगासिनो दं बिथांमोनखौ लाबोनानै फैबाय थानाय समाव जों बिटिआरनिफ्राय मिस इन्डियायाव मोनसे सिट बिनो बेखौहाय आङो प्लेनिं खालामदों बिथांमोनहा अके जाबाय दा जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय एप्रुभेल जाबानो बियो दान जासिगोन बेनि थाखाय माबा मोनसे फिस नांगौ जायो नामा अडिसननि थाखाय सारनि कुइसनसिम आंनिफ्राय थेंक्स जोङो स्पेसियेलि देग्लाय नैबे आर'नाइ एन्टारटेनमेन्टआ अर्गेनाइज खालामदों मिस्टार मिस किड्स एन्ड मिसेस बड'लेण्ड बाहाय जों कमप्लिटलि रेजिस्ट्रेसन फिसखौ फ्रि खालामनाय जादों अडिसनबाबो जों फ्रि खालामनाय जादों आरो बेनि थाखाय जों फुडिं सिस्टेमखौ 5 डेजनि थाखाय जों फ्रि खालामनाय जादों खालि जों स्टेखौबो जों नागिरनानै होगोन बाट जों पेमेन्टखौ खालामनाय नङा आरो गासिबो जों फ्रियानो खालामदों दासिम दाख्लि फार्स्ट अडिसनाव जों उदालगुरियावहाय 40 गथ'फोरनि बारा अडिसन होफैदों बेनि गेजेराव केटागरि वाइज दा जोङो नैबे देग्लायनि 5 बोसोरावहाय जोङो केन्डिडेटखौहाय लिमिटेड लादों मिस केटागरियाव जों अनलि 15 केन्डिडेटखौ जों सेलेक्ट खालामगोन 15 केन्डिडेटखौ मिस्टार केटागरियावबो जोङो अनलि 15 केन्डिडेटखौ जों सेलेक्ट खालामगोन मिसेस बड'लेण्ड केटागरियावहाय जोङो अनलि 10 केन्डिडेटखौ सेलेक्ट खालामगोन टिनेज केटागरियाव जोङो 12 केन्डिडेटखौ सेलेक्ट खालामगोन किड्स केटागरियावहाय जोङो अनलि 10 केन्डिडेटखौ सेलेक्ट खालामगोन बेनि गेजेरावहाय जोङो एजखौबो डिभाइड खालामदों 5 इयार्स टु 10 इयार्सखौ जों बे किड्स केटागरियाव दोनदों एन्ड 11 इयार्स टु 17 इयार्सखौहाय जोङो टिनेज केटागरियाव दोनदों एन्ड 18 इयार्स टु 21 मिस केटागरि एन्ड 18 इयार्स टु 23 बेखौ मिस्टार केटागरि मिसेसखौ जोङो 21 निफ्राय स्टार्ट खालामनानै आप टु 28 इयार्ससिम जोङो लादों आरो आङो स्पेसियेलि नाम्बार 1आव जोङो माखासे प्राइभेट इन्स्टिटिउसनफोराव केबिन क्रिउ एयार हस्टेसफोराव जोङो बिथांमोनखौ फ्रि अफ कस्ट होयो 1 इयारनि थाखाय जों बिथांनिफ्राय 1 रुपिबो चार्ज खालामनाय जाया सेकेन्ड थिंआव जोंनि बिटिआर एबा बड'लेण्डखौ जों रिप्रेजेन्ट खालामो नर्थ इस्ट 8 स्टेटनि गेजेरावहाय जोंनि गाननाय जोमनायखौ लानानै आरो गुड निउस दङ जोंहा इन्टारनेसनेल
थांनायनि गुड निउसआ फैगासिनो दं बावैसोनो आरो बेजों लोगोसे नेसनेलाव जोङो नाजाबाय थादों जोंहा हयथ' जोंहा मोनसे आलादा रायजो गैया हिसाबैहाय जोङो चान्स मोननो नागिराखै थेवबो आङो बिराद ट्राइ खालामदों हप मोननो हागौ आरो इन फिउचार गोजोन्थों First of all, good afternoon and बेखौनो कि आर'नाइ एन्टारटेनमेन्टआ अथ' गिदिर प्लेटफर्म होदों बिसोरनि दा बोसोरबा जाबाय बेखौ खुंफुबाय थानाया मिस्टार मिस किड्स टीन एन्ड मिसेस बड'लेण्ड ओमफ्राय बे सिजनाव एसे ग्रेन्ड जागासिनो बिकज बिटिआरआ कलाबरेट खालामदों एन्ड आर'नाइ एन्टारटेनमेन्टआ बे प्लेटफर्मखौ लाबोगासिनो 5th एडिशन जाबाय आं बिराद थेंकफुल नट फर अनलि फर मी बाट अल द पिपल्स एन्ड ससाइटि स्पेसियलि जोंनि बर'नि थाखाय आरोना जों गावनि कालचार गावनि हारिखौ खालि जायगायावल' नङा इन्टारनेसनेलिबो जोङो देखायनो हायो आरोना बेखौनो आङो माने थेंकफुल आरोना आर'नाइ एन्टारटेनमेन्टनि गोजौ औ दाबो बिदिया थिंकिंआ स्टेरियोटाइप्स जेखौ जोङो इंलिसाव होनो बेयो दाबो दङ खिन्थु बिदि नङा जेनेखे एगजाम्पल आङो गावखौनो होयो आङो सासे मास्टार डिग्रि स्टुडेन्ट आङो रिसेन्टलिसो बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय पास आउट जादों ओमफ्राय बिदि नङा कि खालि बिउटि बा नङाबा गावनि फिजिक बडि दंबासो बिदि नङा गावनि पार्सनेलिटि गावनि फरायनायखौ लानानैबो बे माने श'सफ्राव पेजेन्ट्सआवहाय नोङो माने कम्पिट खालामनो हायो कन्टेस्ट खालामनो हायो आरोना बेखौनो आं होनो सानो आरो फार्स्ट अफ अल पार्सनेलिटि बिल्डआप जायो ओमफ्राय जोङो खालि जायगायावल' नङा जों गासिखौबो जोंनि बड'लेण्डनि बाहेरायाव आसामनि नर्थ इस्टनि बाहेरायावबो जों गुबुन गुबुन मानसिफोरखौ लोगो मोनो बिसोरजों कमिउनिकेट खालामो जोङो बिसोरनि कालचारखौबो बुजियो जोंना माने जोंनि ससाइटियाव मा दासिमबो माने मोनसे थायोना डिसएडभान्टेजफोर थायो बेखौ जों मारै सुफुंनो हायो बेफोरखौ जोङो आलदा आलदा मालायनि माने ससाइटि एबा हारिजों बेखौ जोङो सोलोंनो मोनो नलेज मोनो आरोना बेखौनो होनो सानो फार्स्ट अफ अल आं मिस्टार बड'लेण्डआव एबार सेकेन्ड टाइम थ' आङो बेखौनो सानो कि आङो स्टेट लेभेलावबो गेलेनो हानो मोननायनि स्टेट नेसनेल आरो हायोबा इन्टारनेसनेल गेलेनो मोनोबा माने आं चान्स मोनोबा आं गावनि 100,000% होगोन आरो थेंक इउ स' माच मा बुंनो Hello, my name is Susmita Busumutari from Kokrajhar. क'क्राझार Be a biad mojang platform. Like this platform is good to represent yourself and to show who are you. And that's all. First time naman yung news. No, this is not my first time. This is my third time. First I did at college event and second also I did at college event. And this is my third time. Yes, I have. To represent my border culture, I am very interested. आङो Sir Taiklongखौनो बिराद thank you होनो मानोना because of him बड'लेण्डआव बिदि like pageant show जादों नङाबा सिगाङाव गैयामोन. Thank you. मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव आरएनबी र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझारा नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द आईटीआई क'क्राझारा गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 years कर्स स्टेनोग्राफी 1 year कर्स COPA कम्पिउटार ऑपरेटिं एन्ड प्रोग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स बिउटि एन्ड वेलनेस 1 year course, sewing technology 1 year course, beauty and wellness आरो sewing technology आव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव highly qualified faculties दं आरो 100% job assistant। बेजों लोगोसेनो बेयाव flexible class timingनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नम्बराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।